लोगोफोर, दिनैसिम जौ लोंना रोजा रोजा सुबुंफोरा थैलांबाय। अब्लाबो नाथाय जुदि आं बुङो जौ लोंनाया जोंनि देहाखौ फारफ्रोमथिंबो गोख्रों आरो राफोद लाखियो, अब्ला नोंथांमोना आंखौ पागला सानगोन। जुदि जौखौ जों लिमिट बिबांनि लोङो, अब्ला बेयो जोंनि देहानि मददगिरि फोरमानबो जानो हागौ। लिमिट बिबांनि जौ लोंनाया जोंनि खर'खौ गोजों खालामो, लोगोसे बेयो जोंनि किडनि स्टननिफ्रायबो बासायनो हागौ। जोंनि देहानि थैखौ गाहामै खारथिंहोनायाव जौ लोंनाया मददगिरिबो जानो हागौ। गोसोआव लाखिनो हानाय बोलोखौ बांहोनायाव जौआ नोंथांखौ मदद खालामगोन, लोगोसे नोंथांनि सिन्था टेनसनखौ गोजान खालामनायजों लोगोसे नोंथांनि देहाखौ गोख्रों आरो समायना खालामो। आरो मा नोंथांमोना मिन्थिबावगौना, बे जाहोननि थाखायनो सरकारा आर्मि बिथांमोनखौ जौ लोंनो थाखाय गनायथि होयो। मानोना आर्मि बिथांमोना हर सान गोसोखौ मेंनाय लायाजासे हादरनि गाहामनि थाखाय डिउटि खालामबाय थानो गोनां जायो। आरो डिउटि खालामनायाव जाहाथे फौजि बिथांमोना गाव गावनि आंगो नखरखौ गोसोखांना जाहाथे टेनसन जाया, बे जाहोननि थाखायनो फौजि बिथांमोनखौ लिमिट बिबांनि जौ लोंहोनाय जायो। बरफ जायगाफोराव जाहाथे बिथांमोना डिउटि खालामनायाव देहाखौ थान्दा मोना, बेनि थाखायनो जायफोर फौजि बिथांमोना जौ लोंनाय हुदा गैया, अब्लाबो बिसोरनोबो एफा बिबांनि जौ लोंहोनाय जायो। नाथाय जुदि बिथांमोना जौ लोंना गावखौ कन्ट्रल खालामनो हायाजासे सोरबा अफिसारफोरजों गोरोन्थियाव रायलायफ्लाङोब्ला पानिशमेन्टबो मोननो हागौ। आर्मिफोरखौ ओंखाम जाखांब्लासो एफा बिबांनि जौ लोंनो गनायथि होनाय जायो। मानोना माबा मोनसे मुवा नांगौ बिबांनि जानानै जौ लोङोब्ला देहायाव बियो बांद्राय इफेक्ट खालामा एबा थाबैनो फैया। उन्दुनाय समाव जाहाथे टेनसन लायाजासे उन्दुलांनो हायो, बेनि थाखायबो एसे बेबस्था खालामनाय जायो। बे खारननि थाखायसो जोंनि भारत हादरनि आर्मि फौजि बिथांमोनखौ जौ लोंहोनाय जायो, बिथांमोननि किडनि लिभारखौ गाज्रि खालामनो थाखाय नङा। नाथाय बांद्राय आनलिमिटेड जौ लोंनाया जोंनि देहाखौ गोबां साइड इफेक्ट खालामो। बेयो जोंनि देहानि किडनि लिभारखौ कमजोर खालामनायजों लोगोसे गेस्ट्रिक प्रब्लेम, खर' खामानि होयो आरो देहायाव दुरबल सोमजिहोयो। बिनि थाखाय नोंथाङा सोरगोनि टिकेट दाननो गोनांबो जानो हागौ। आरो मा नोंथाङा नैबे बाथ्राखौ माब्लाबा गोसो होदोंना, सोरबाया जौखौ लोङो खुसि खालामनो थाखाय, आरो सोरबाया लोङो गाज्रि हाबा मावखांना रंजानाय लानो थाखाय, आरो सोरबाया लोङो दुखु खालामनो थाखाय। अब्ला बेथ' कम्पालसारि। नाथाय आंनि लोगोफोर, जौखौ नैबे मानगोनां बिथां बायदि लोंनाया थिक नङा।